बास गोबां जाबाय गोबां सम खहा खालामबाय एबाराव आरोबाव नंलिया दानाब्ला फरायनायनि समा फैबाय थानाय आनजादनि थाखाय ओरैबायदि खस्थ' खालामनानै फरायगोन आरो बयखौबो फेजेनगोन आरो आं टपार जागोन बे खेबाव आंखौ टपार जानायनिफ्राय रावबो हमथानो हानाय नङा बेसेबांबा बोसोर बारलांबाय बे बाथ्राखौ गावखौ बुङैनो नाथाय आं दिनै सैथोखौ बुंगोन नोंथाङा माब्लाबा टपार जाफेरबाय ने नौ जुदि साननायजोंनो टपार जानायमोनब्ला बे बुहुमाव जायफोरा गोबां सिन्था खालामो गोबां सानो बिसोरनो हाइस्ट टपाराव थागौमोन नाथाय माब्लाबाबो बेबायदि जाया साननायल'जों माब्लाबाबो टपार जानो हाया बे बिसयखौ जोङो रोखा जानो हादों टपार जानो थाखाय फरायख्रुबग्रा जानो नांगोन जेखौ गोबां फरायसाफोरा खालामा आरो नैथियाव नोंथांमोना खालामाखै जेखौ टपारफोरा खालामो जायनि जाहोनाव नोंथांमोना गोबांथ' फरायो नाथाय माब्लाबाबो टपार जानो हाफेराखै बाट डन्ट वरी स्टुडेन्टफोर दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों आङो नोंथांमोननो बेबायदि माखासे टेकनिक्सफोरखौ बुंनो थांगासिनो दङ जेरावहाय टपारफोरा खालामो टपारफोरा मावो टपारफोरा थारैनो माथो खालामो जेरावहाय नोंनिख्रुइ खम फरायनानैबो बिसोरो नोंनिख्रुइ आवगायलांसिननो हायो टपारफोरा मा टेकनिक्स दङ जेराव गुबुन स्टुडेन्टफोरा मोनथियाखै दिनैनि बे भिडिअआव आङो गोथौयै बे बिसयावनो बाथ्राखौ बुंनो थांगासिनो दङ भिडिअनि जोबनाय फारसे टपारफोरा मावबाय थाग्रा मोनब्रै टेकनिक्सफोरखौ आं नोंथांमोननो दिन्थिगोन जानो हागौ बिथांमोना बे मोनब्रै जाहोननि थाखायनो टपाराव थाबाय थायो मोनसे बाथ्राखौ बुंग्रोनो हास्थायबाय बे मोनब्रै टेकनिक्सनि गेजेराव 3 नम्बरनि टेकनिक्सआ गोबां गोनांथिथार बेनिखायनो नोंथाङा जेन गासै बाथ्राफोरखौ मोनथिजोबनो हायो बेयावहाय भिडिअखौ जोबजासिम नायगोन बबेबा गेजेरनिफ्राय नोंथाङा गारनानै थाङोब्ला बाथ्राखौ बुजिजोबहैनाय नङा दे अब्ला जोङो भिडिअखौ जागायजेनदोनि जि मोनब्रै टेकनिक्स बे मोनब्रै टेकनिक्स बुंनायनि सिगाङावनो आङो माखासे स्टुडेन्टनि गोरोन्थिफोरखौ दिन्थिहोनो हास्थायदों जुदि नोंथाङा बे गोरोन्थिखौ गले गले मावबाय थायोब्ला जिउआव माब्लाबाबो टपार जानो हानाय नङा आं जि गोरोन्थिखौ बुंनो थांगासिनो दङ 3 नम्बरनि गोरोन्थिखौ गोबां फरायसाफोरा गोरोन्थि खालामो आनखि बेबायदि टपार स्टुडेन्टफोराबो खालामदोंमोन नाथाय सम थानायावनो बिथांमोना बे मिस्टेकखौ थिक खालामनानै लाबाय बेवखायनो सम थानायावनो नोंथाङाबो बे गोरोन्थिखौ सुद्रायनानै लादो मिस्टेक नम्बर 1 प्रक्रास्टिनेशन बेनि माने दिनैनि खामानिखौ गाबोन मावगोन बुंनाय साफ्रोमबो स्टुडेन्टखौ बे गोरोन्थिया गोबां सैहोयो जेब्ला आनजाद फैयो जेब्ला आनजादनि रिजाल्ट फैयो अब्लाना आनजादनि रिजाल्टआ जाबायदि फैनांगौ बेबायदि फैया मानोना गोबां फरायसुलिफोरा बेखौनो गोरोन्थि खालामबाय थादों जे दिनै फरायनांगौखौ गाबोन फरायगोन होननानै बुङो दिनै मावनांगौखौ गाबोन मावगोन होननानै बुङो गाबोनखौ नेनानै थायो गाबोना माब्ला फैगोन बेखौ मोनथिया आरो गाबोना फैगोन ना फैया बेखौ मोनथिया दा बेयावहाय जि सम थायो लोगो लोगोनो दानो जा साबजेक्टसफोर दङ जा लेसन्सफोर दङ बेफोर गासैखौबो दिनै फरायनांगौखौ दिनैनो फरायनांगोन गाबोननिया गाबोन जागोन नाथाय गाबोन फरायगोन गाबोनखौसो मावगोन होननानै नेना थायोब्ला माब्लाबाबो सासे स्टुडेन्टआ टपार जानो हानाय नङा बे गोरोन्थि बे मिस्टेकखौ दा खालाम आरो बेखौ मावनो नाङा नोंथाङा सासे टपार जानो हास्थायदोंब्ला जिउआव जौगानो हास्थायदोंब्ला गाबोन मावगोन गाबोन फरायगोन होननाय सोदोबखौ नागारनांगोन अब्लानो नोंथाङा सासे टपार जानो हागोन दे दानाब्ला नैथि मिस्टेक बेनो जाबाय टाइम मेनेजमेन्ट बेनि माने समखौ सामलायनाय साफ्रोमबो स्टुडेन्टनि थाखाय टाइम मेनेजमेन्टआ गोबां गोनांथिथार जों जुदि टाइम मेनेजमेन्टखौ जुदि रोङाब्ला सासे फरायसाया जुदि टाइम मेनेजमेन्टखौ खालामनो रोङाब्ला थि समाव गासै सिलेबासखौ फोजोबहैनो हानाय नङा आरो थि समाव जुदि गासैखौबो खालामहैनो हायाब्ला अब्लाना जिबायदि टपारखौ जानो हास्थायदों बेखौ हानाय नङा दा बेयावहाय टाइमखौ राननानै लानो रोंनांगोन बबे समाव बेसेबां फरायगोन बबेखौ मा खालामगोन बेफोर गासै समफोरखौ बबे समाव आङो माखौ फरायगोन बेफोर गासैखौ टाइम मेनेजमेन्टखौ खालामनानै लानो रोंनो नांगोन राननानै लानो रोंनो नांगोन जि समखौ फरायनो होननानै फरायनायनि सम खालामनानै लादों बेबायदि समावनो सानफ्रोमबो फरायनांगोन आरो बे टाइम मेनेजमेन्टखौ रोंनो नांगोन टाइम मेनेजमेन्टखौ मावनांगोन टाइम बायदि सम बायदि फरायनांगोन सम बायदि लिरनांगोन सम बायदि जानांगोन सम बायदि गेलेनांगोन बे गासै खामानिफोरखौ समनि गेजेरजों मावनांगोन सासे टपारा बेखौ मावो आरो नोंथाङा जुदि दासिमबो टाइम मेनेजमेन्टखौ रोङाखैब्ला मावाखैब्ला खालामनानै लागोन थामथि नम्बर मिस्टेक बेनो जाहैबाय डिप प्लानिं बेनि माने गोथौ थांखि बे बिषयाव गोबां स्टुडेन्टफोरा गोरोन्थि खालामो जे ओरैबायदि बाथ्राफोरखौ खोनागोन बिसोरो जे सोरबाया आमुखाया 8 घन्टा फरायदोंनो आमुखिया 12 घन्टा फरायदोंनो बे बाथ्राखौनो खोनानानै गावबो आंबो बेबायदि फरायगोन होननानै डिप प्लान खालामो गोथौ प्लान खालामो जे आंबो बेबायदि 12 घन्टा फरायगोन 13 घन्टा फरायगोन होननानै नाथाय केबल साननायल' जायो साननानैल' थायो बेखौ बियो मावफुङाबो बेबो मोनसे गोरोन्थि नाथाय बेखौ साननायावनो गोबां सम हगारबाय जे आङो मा खालामगोन दिनै बेसेबां घन्टा फरायगोन आङो दिनै बेसेबां लिरगोन बेफोरबायदि साननायावनो समखौ बियो नस्थ' खालामगासिनो दङ खामानिखौथ' मावनो रोङाखसै केबल साननायल' प्लानिंल' खालामगासिनो दङ प्लान खालामनाया गोरोन्थिनि बाथ्रा नङा नाथाय प्लानिंखौ साक्सेस खालामनाया गोरोन्थि गोबां स्टुडेन्टफोर दङ जे साननानैल' समखौ हगारगासिनो दङ जे आङो बे खालामगोन बेखौ खालामगोन आङो 1 घन्टा फरायगोन 2 घन्टा 10 घन्टा फरायगोन नाथाय खामानिखौ मावाखसै देट इज बिग मिस्टेक स्टुडेन्टफोर बेयावहायनो प्लान खालामनायाव समखौ दा हगार फरायनायाव गोसो हो फरायनायाव सम हो बेफोरनोमोन मोनथाम गोरोन्थि स्टुडेन्टसफोरनि जाय स्टुडेन्टसफोरा बे गोरोन्थिफोरखौ
मोनथियालाबानो खालामगासिनो दङ नाथाय दिनै बे भिडिअखौ नायनायनि गेजेरजों नोंथाङा मोनथिबाय जे बेफोर गोरोन्थि होननानै दे दानाब्ला थांदोनि जोङो जि मोनब्रै टेकनिक्स दङमोन बे टेकनिक्सफोरखौ नायदोनि जि टेकनिक्सफोरखौ मोनोब्ला नोंबो सासे टपार जानो हागोन आरो जायफोरा टपार दङ बिसोरखौबो नोङो उन खालामनानै नों गोजौआव थांनो हागोन बेनो जाहैबाय नाम्बार 1 एक्टिभ रिडिं बेनि माने सांग्रां आखा फाखा जानानै फरायनाया मोननै रोखोम दङ एक्टिभ रिडिं पेसिभ रिडिं दायो जोङो पेसिभ रिडिंखौ मोनथिनो पेसिभ रिडिं माने जेरावहाय जोङो सिलेबासफोरखौ सा फरायलाङो जेरावहाय गोबां खम समय दङ खम समयनि गेजेराव लेखा फरायनांगौ जायोब्ला जोङो पेसिभ रिडिंखौ खालामो बे जाहैबाय गासै सिलेबासखौ गोख्रैनो फोजोबनो थाखाय सा फरायलांनाय नाथाय बियो गोथौयै फरायनाय जाया बेखौ मगजथ' लानाय जाया केबल सिलेबासफोरखौ फोजोबलांनाय जायो नाथाय जोंहा दायो जोंनि आखायाव गोबां सम दङ बेवहाय जोङो एक्टिभ रिडिंखौसो जोङो फरायनांगोन एबा मोनथिनांगोन एक्टिभ रिडिं माने एक्टिभ फरायनाय माने बेबायदिखौ बुजायनाय जायो जेरावहाय जि सिलेबासफोर दङ जि लेखाफोर दङ बेनिफ्राय एसेबो थालाङै गासैखौबो थख'यै मोनफा मोनफायै गासैखौबो रोखायै फरायलांबाय थानाय नाथाय जोङो माखासे स्टुडेन्टफोरखौ नुनो मोनदों जे फरायनाय समावनो फरायबाय थानाय समावहाय बबेबा मोनसे गोरा जुदि लेसन फैयोब्ला बै गोरा लेसनखौ दान्दिसे समनि थाखाय दोनथ'लाङो आरो बे दोनथ'लांनायावनो बावगारलाङो आरो आनजादनि सम फैयो आनजादनि समाव बयनिफ्रायसो फैयोब्ला बेखौ लिरनो हायै जायो नाथाय एक्टिभ रिडिंआव बे नङा एक्टिभ रिडिंआ सेनिफ्राय लानानै जोबजासिम जि लेसन दङ बे लेसनफोरखौ गासैखौबो फोजोबनांगोन आरो बे एक्टिभ रिडिंखौनो खालामनांगौ नैथि नाम्बार बेनो जाहैबाय स्टाडि बाय मेकिं नट्स बानायनानै फरायनांगौ आरो जों बे बाथ्राखौ फोरोंगिरिनिफ्राय खोनादों बिमा बिफानिफ्राय खोनादों टपारफोरनिफ्राय खोनादों जे जोङो नट्स बानायनानै फरायनांगौ होननानै मानोना नट्स बानायनानै फरायनायाव गोबां बेनिफिट्सफोर दङ दा बै बेनिफिट्सफोरखौनो जोङो लानो नांगौ होननानै आरो बिगियानगिरिफोरा बुङो जे नट्स बानायनायाव जोंहा गोबां मुलाम्फाफोर दङ दायो गोबां मानसिफ्रा जाखिनि बाथ्राफोरखौ बुंदों आं बेखौ बुंनो नागिराखै नाथाय साइन्सनिफ्रायबो गोबां माखासे मुलाम्फाफोर दङ जे जोङो नट्स खालामोब्ला मा जायो जों जि बाथ्राफोरखौ लेखायाव फरायनानै मोनो बे फरायनाय बाथ्राया जोंनि मेलेमाव जाबायदि समसिम थानांगौ बियो फरायनायनि गेजेरजों थाया नाथाय जेब्ला जोङो नट्स खालामो लिरो अब्लाना बियो जोंनि मेलेमाव गोबाव समहालागै जोंजों लोगोसे थायो एबा मगजथ' थायो नैथि नट्स खालामनायनि मुलाम्फाया जाहैबाय सुपार फास्ट रिभिजन जेब्ला आनजादनि सम खाथियाव फैयो जों गिदिर लेखाफोरखौ फरायफिननो हाया जायो एबा फरायनो सम मोननाय नङा दा बेवहाय जों जिथु नट्सफोराव जों लिरनानै दोनदोंमोन जिथु गुसुं खालामनानै दोनदोंमोन बाथ्राफोरखौ बै गुसुं खालामनाय नट्सफोरखौ जों जेब्ला फरायगोन अब्लाना जोंनि गोसोआव फैफिनजोबगोन जों माखौबा बावनानै दङमोनब्ला बेफोर गासैफोरखौ जोङो मगजथ' फैफिनगोन आरो लोगोसे जोङो गासै लेखाखौनो बे नट्सनि गेजेरजों फोजोबनो हागोन दा बेवहाय टपार जानो हास्थायदोंब्ला नट्स खालामनानै फरायनायखौ हुदा खालामगोन नाम्बार 3 बे जाहैबाय टपार मेन्टेलिटिनि ओंथिया बे नङा जे खालि आङो टपार जानोल' सानबाय थागोन सिन्था खालामबाय थागोन बे नङा बेखौ बुङाखै टपार मेन्टेलिटिनि ओंथिया एसे आलादासो आङो नोंथांमोननो मोनसे सल' एबा मोनसे बाथ्रानि गेजेरजों बाथ्राखौ बुजायनो नागिरदों एबा बुंना होनो नागिरदों ए आरो बि सानै सांग्रां फरायसा दङमोन बिसोर सानैबो इन्टेलिजेन्टमोन सानैबो गोरोंमोन सानैबो बिराद रोंगौमोन सानसेखालि बिसोर मेला नायनो थांबाय 4 बाजिनिफ्राय 8 बाजिसिम बिसोरो मेला नायबाय बेनि उनाव 4 बाजिनिफ्राय 8 बाजिनि उनाव बिसोरो गावनि न'आव फैफिनबाय बेनि उनाव बिया सानबाय जे फरायनांगौ जि सम दङमोन बे समा माथो ओरैनो ओंखारलांबाय बाद होदो दिनै फरायनायखौ होननानै बिया साननानै थाबाय आरो बे एखे बाथ्राखौनो एआ सिन्था खालामबाय जि थांबाय समा बारलांबाय नाथाय जिखिनि आंनि आखायाव सम दंबावो बे समखौ आं मोजां बाहायगोन आङो फरायगोन होननानै बियो 2-3 घन्टा आरोबाव फरायबाय जि लेसन दङमोन बे लेसनखौ कमप्लिट खालामबाय नाथाय बिया सानबाय जे आङो फरायलिया होननानै जि सम थांखाबाय होननानै थ' सुपार मेन्टेलिटि जिथु पावार मेन्टेलिटि दङ टपार मेन्टेलिटि दङ बे टपार मेन्टेलिटिया बेबायदि जायो जे जेराव जि सम मोनो मोनफ्रोमबो समखौ मोजांनि थाखाय बाहायो मोनफ्रोमबो समखौ फरायनायनि थाखाय बाहायो माब्लाबा खहा जादोंब्लाबो समफोरा बै खहा जानायफोरखौ आरोबाव सुफुंफिननो नाजायो एबा सुफुंफिनो बेखौनो टपार मेन्टेलिटि होननानै बुङो स' नोंथांनियावबो टपार जानो थाखाय बे टपार मेन्टेलिटिया थानो नांगौ ब्रैथि नाम्बार Use your golden hours. पुरा कमप्लिट सानसेनि समाव नोंनि थाखाय बबेबा समा ओरैबायदि गोनांथि सम जागोन मोजां सम जागोन फरायनायनि थाखाय जि समाव नोंथाङा कनसेन्ट्रेट खालामनो हायो जि समाव नोंथाङा गोसो होनो हायो बेबायदि समखौ नोङो गिबियाव नायगिरग्रोनानै लागोन जि समाव नोंथाङा गोसो होनो हायो जि समाव नोंनि गोसोआ फरायनायाव जयो बे समखौ नोंथाङा नायगिरग्रोदो बिनि उनाव बे समाव नोङो 2 घन्टा हायो 3 घन्टा हायो बेसेबां सम हायो
फरायदो मानोना बै समाव नोंनि जिथु साननाय हनाय बियो गोबां एक्टिभ जायो आरो बै समा नोंनि थाखाय गोबां मोजां जायो जेरावहाय 4 घन्टा 5 घन्टा 8 घन्टा फरायनाय बेखौ नोङो 2 घन्टायावनो गोसो होनानै हयथ' फरायजोबनो हागौ आरो गोबां बेनिफिट्सफोरखौ नोङो मोनगोन दा बेवहाय सानसे समाव नोंथांनि बबे समा बयनिख्रुइ मोजां सम जागोन बे समखौ नायगिरग्रो आरो बे समखौ नोङो बाहायनो नाजागोन एबा बे समखौ बाहायगोन अनजाग्रा स्टुडेन्टफोर बेफोरनोमोन गासै टपार जानो हानायनि मोनब्रै टेक्निक्सफोरा आरो गासै बाथ्राफोरा बेयावनो दङमोन प्रियफोर नोंथांमोना बेफोर गासै रुल्सफोरखौ जेब्ला फालिगोन रुल्सफोरखौ लागोन अब्लाना नोंथाङाबो सासे टपार जानो हागोन दानाबा नोंथाङा सासे टपार जानायनि गासै बाथ्राफोरखौ मोनथिबाय नोंथाङा टपार जागोन नाथाय बिनि सिगाङावनो जोंनि मावनांगौ खामानिया जाहैबाय जोङो सासे ख्रिस्टियान जिसु ख्रिस्टखौ मोनथिनाय सैथो इसोरखौ मोनथिनाय जोंनि जिथु खामानि जानांगौ बे जाहैबाय गिबिसिनथारावनो गावखौ इसोरनियाव गथायनाय गावनि फरायनायखौ इसोरनियाव गथायनाय सिखारनाय लोगो लोगोनो लेखानि टेबोलाव जिरायनो हास्थायनाय लोगो लोगोनो जिरायनाय लोगो लोगोनो 5 मिनिट आर'ज खालामनाय 10 मिनिट आर'ज खालामनायखौ बावनो नाङा आरो बिनि उनाव 5 मिनिट 10 मिनिट इसोरनि बोसोनखौ देहेन खालामनायखौ बावनो नाङा बे मोननै खामानिखौ फरायनायनि सिगां सासे ख्रिस्टियान स्टुडेन्टआ लागारबो खालामनांगौ अब्लाना आत्मिक जिउआव जौगालांगोन जोंनि मेलेमनि जिथु पावार दङ बे जौगालांगोन आरो जिसु ख्रिस्टआ फरायनो थाखाय लागारबो बोलो सक्ति धर्जफोरखौ होफ्लायगोन देवब्ला प्रियफोर बे गासै बाथ्रानि गेजेरजों जों साफ्रोम ख्रिस्टियान स्टुडेन्टफोरा गोजौ जालांथों जौगालांथों आत्मिक जिउआव सोलोंथाइ लानायाव मोनफ्रोमावबो जौगालांथों बेखौनो आसा मिजिं थिनानै आंनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'बाय आरो लोगोसेनो खावलायनो हास्थायदों सोरबा गोदानब्ला आंनि चेनेलाव फैदोंब्ला साबस्क्राइब खालामगोन आरो लोगोसे मोनसे लाइक होगोन आरो लोगोसे शेयार खालामनो दाबाव मानोना जायफोरा आंनि भिडिअफोरखौ नायदों हयथ' नोंथाङा स्टुडेन्ट नङाबो जानो हागौ नोंथाङा जुदि स्टुडेन्ट नङाब्ला बे भिडिअखौ साफा स्टुडेन्टनो शेयार खालामनानै होगोन वाट्सएपआव फेसबुकआव जियाव हायो नोंथाङा साफ्रोमबो स्टुडेन्टनो शेयार खालामनानै होगोन दे अब्ला दिनैनि थाखाय भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'बाय प्रेज द लर्ड बाय बाय